हेलो लोगोफोर खुलुमबाय लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ बरायबाय स' दिनैहाय जोङो नोंथांमोनजों मोनसे गोदान बाथ्राखौ सावरायनो नागिरदों जुदि नोंथांमोना आंनि भिडिअआव गोदानब्ला आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ खनसे साबस्क्राइब खालामना हो खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नोंथांमोना नटिफिकेसन मोनो स' मागोनि बोथोर लोगोफोर गोबां जायगायाव माने मागो फालिदों न'खर न'खर मागो फालिदों आरो गोबां जायगायाव ओरैबायदि मागो फालिदों जेराव माने दुब्लियाव न'सा बानायनानै बेयाव रंजादों मागो जादों बेबायदि आरो स' बेबायदि मागो जानायाव जोङो मोनसे जिनिसा गैयाब्ला मागो जानाय जाया होननाय बायदि आरो स' बेनो जादों जौ गोरान आरो जौ गिसि स' जिथु मागोनि बोथोर गोबां माने न'खरफोराव बे जौखौ बाहायनाय जायो बे मोनसे ट्रेडिसन आरो बे मोनसे कालचार बायदि आरो माने नंगौ जौ लोंनाया मोजां नङा बेयो समाज बेरेखा अब्लाबो जोंनि माने गासिबो रायजो राजायानो माने जौखौ लोङो होनना बुङोब्ला माने गोरोन्थि बुंनाय जाया आरो माने 90% बा 95% मानसिया माने नैबे बोथोराव फेस्टिभेलाव माने जौ लोङो स' दिनै बे जौनि सोमोन्दैनो जों नोंथांमोनजों बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो बे जौनि सोमोन्दैनो सावरायनो थाखाय जोङो बानायनाय जादों आरो माने थ'दो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना मिथिगौ ना बे ट्राइबेल हारियानो फार्स्ट माने जौ सावजेननाय हारि आरो स' जेब्ला माने इंराजफोरा फैदोंमोन इंराजफोरा फैनायनि उनावसो नैबे जिथु बिलाथि जौ होननानै बुंदों जों ना जायखौ माने सरकारा गभर्नमेन्टआ लाइसेन्स होनानै माने फानदों स' बेफोरबायदिनो गोबां माने बिलाथि जौ माने दायो एभेलेबेल मार्केटाव आरो गोबां मानसियानो स' बेफोरखौनो बांसिनै बाहायो आरो जायनि जाहोनाव जोंनि जिथु ट्रेडिसनेल जिथु जौमोन बे ट्रेडिसनेल जौखौ माने फाननायाव एसे आयेन बेरेखा होननानै साननाय जायो आरो माने आरो जिथु गभर्नमेन्टआबो बेखौ एलाउड होआ नाथाय जोंनि जिथु ट्राइबेल हारि बे ट्राइबेल हारियानो सिगांसिन माने जौ संजेननाय मोनसे हारिमोन आरो स' नोंथांमोना मिथिगौ ना बेबायदि ट्राइबेल हारिया जोंनिनो बिदा फंबाय बे मोनसे हारिया बेबायदि जौ संनानै मोनसे गभर्नमेन्टनिफ्रायबो सिकिउरिटि मोनबाय जायखौ जोङो GI टाग होननानै बुंनाय जादों GI टाग जिअग्राफिकेल इन्डिकेसन होननानै बुंनाय जादों 2021आव गभर्नमेन्टआ GI टाग होनाय जादोंमोन मोनसे जौखौ आरो बेयो जादों जोंनि ट्राइबेल हारिनि मोनसे जौ नोंथांमोना मिथिगौ गोबाङानो मिथिगौ आरो गोबाङानो मिथिया जानो हागौ जेब्ला आङो दिल्लीयावहाय मोनसे मिटिङाव थांदोंमोन आरो बै समाव माने रामलीला मैदान बे रामलीला मैदानाव मोनसे मिटिं जादोंमोन आरो बे मिटिङाव झारखन्डनि सासे आइजो माने दैदेनगिरि बिथाङा फैनानै बिथाङा मोनसे लेक्सार होदों भाषण होदों जे झारखन्डनि जायफोर माने ट्राइबेल हारि बे ट्राइबेल हारिफोरा माने जौ सङो आरो बिथाङा बेखौनो लानानै डिमान्ड होदोंमोन कि जोंनि जिथु ट्राइबेल हारिनि जौ बे ट्राइबेल हारिनि जौखौबो गभर्नमेन्टआ लाइसेन्स होनानै बेखौ माने मार्केटाव लाबोनानै होफैनांगौ आरो अब्लानिया न'खरफ्रोमबो माने ट्राइबेल हारिया इक'नमिकेलि एसेब्लाबो डेभेलप जागोन आरो जिहेतु जोंनि ट्राइबेल हारिया गासिबो जौ संजोबो स' बेखौ लानानै बिथाङा डिमान्ड होदोंमोन आरो फाइनेलि 2021आव गभर्नमेन्टआ मोनसे जोंनि आसामनि ट्राइबेल हारिनो बे जौखौ ट्राइबेल हारिनि जिथु जौ बेखौ GI टाग माने जिअग्राफिकेल इन्डिकेसन टाग हिसाबै माने होनानै सिकिउरिटि होमारनाय जादों आरो स' बेनो जादों डिमासा हारिनि जुडिमा होननाय मोनसे जौखौ नोंथांमोना नैबे भिडिअ नुगोन जे नैबे फट' जुडिमा नैबेयाव लिरनाय दङ सेलिब्रेटिं कालचार ब्रिउड उइथ लाभ एन्ड पियर हार्ट जुडिमा डिमासा राइस वाइन 750 ml नि बियो आरो बेखौ जुडिमा होननायनि ओंथियानो जादों जुडिमानि मोनसे ओंथि दङ जु माने डिमासा रावाव जौ आरो डिमा माने बे डिमासा हारिखौ बिथांमोना बुंनाय जादों आरो जौ आरो डिमा बे मोननै सोदोबखौ सरजाबनानै जुडिमा होननाय बे जिनिसखौ बिथांमोना बानायदों आरो स' बेखायनो जिथु जोंनि बर' हारियाबो बेबायदिनो माने जौ सङो बे बर' हारिनि जिथु जौ गोरान आरो जौ गिसि बे जौ गोरान आरो जौ गिसिखौ माबायदिहाय बानायनाय जायो स' बेखायनो आं दिनैहाय नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों गोबाङानो मिथिगौ जौखौ माबायदि सङो अब्लाबो आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय जायफोर माने मिथिया बिथांमोना जाहाथे
बेखौ मोनथिना लायो। आरो आं बारे बारे बुंदों, खनले बुंदों, जौआ जोंनि समाजाव मोनसे गाज्रि थासारि लाबोयो, गाज्रि गोहोम खोख्लैयो। स' जों जेसेबां हायो बे जौनिफ्राय एरायनानै थानाया मोजां आरो। स' थौदो बिदिब्ला जौखौ माबायदिहाय सङो जों बेखौबो नायनोसै, आरो जाहाथे बेयो मोनसे भिडिअ मोनसे रेकर्ड जानानै थायो। जायफोर माने जौ संनो नाजायो बा जायफोर माने जौ संनाया माबायदि सङो बेखौ सार्च खालामो, जाहाथे इउटुबाव मोननो हायो। स' बेखायनो बे भिडिअखौ मोनसे रेकर्डनि थाखाय आं बानायना दोननाय जादों आरो। स' नैबे माइरंखौ बेबायदि खान्थायाव होनानै संबाय। ओंखाम जाबाय बेयो दा। बे ओंखामखौ माने नै गुरै जाबाय। दायो माने प्लास्टिकआव माने लामस्राना दोनगोन। ओमफ्राय जेब्लानो बियो गुसु जागोन, गुसु जायोब्लाथाय बेयाव माने एमावखौ मिक्स आप खालामनानै होगोन। मिक्स आप खालामनानै आरो दसे माने माबाबावगोन, माने लामना दोनबावगोन। बेनिफ्राय बे माबाखौ जिथु ओंखाम ना, बियो जौ जागोन। बेखौ प्लास्टिकआव बोनना दोनगोन। नै दायो बे ओंखामखौ एमावजों मिक्स आप खालामगासिनो दङ। मिक्स आप खालामनानै बेखौ खाथुमनानै दोनगोन। स' बेखौ गोजां बोथोराव हरबासिम प्लास्टिकआव गोरानै खाथुमना दोननांगौ, नङाबा खान्थायावबो दोनजायो। बेनिफ्राय साननै दै होनानै दै सोमनानै 7 दिनाव बेखौ संनांगौ आरो। नैबे माइरंखौनो सानबा गोरान दोननायनि उनाव दै सोमना दोननांगौ, जाय बेनो जौ गिसि होननानै बुङो जोङो। बे जौ गिसिया बेनिफ्रायनो जायो। बेनिफ्राय साननै दै सोमनानै बेखौ 7 दिनाव सेरेब सावनांगौ आरो। होमबानिया बियो जौ गोराना जालायनोसैलाय आरो। सेरेबनि फेक्टरि नै बिथिंजाय अर सुना होगासिनो दङ। बेनिफ्राय नैबे मोनसे जों बुङो बेखौ खान्था होनना बुङो ना, नैबे खान्था होनना बुङो। बे मोनसे खान्था, आरो नैबे मोनसेबाव, आरो नैबे मोनसेबाव। स' बेयाव मोनथाम खोलोब थायो। मोनथाम खोलोबावनो जादों नैबेयाव, नै सिंनि मोनसेयाव बेयाव माने उफ्रि थायो। बेनिफ्राय नैबे मोनसे खोलोबाव जाहैबाय सान्द्रि बायदि थायो। बे सान्द्रिया नैबेयाव दङ, नैबे पाइपजों माने जइन जानाय, नैबे पाइपजों जइन जानाय। नैबेनिफ्राय नै माइरंनिफ्राय जाय उखुन्दैया ओंखारबोगोन, माने नैबे अर सुना होनायनि थाखाय जानानै जिथु बिरबोगोन, नैबेयाव नांथानानै बेनिफ्राय दै जानानै बियो अखा बायदि माने दै जानानै बियो गोलैलांगोन आरो। गोलैलांनानै नैबेयाव जिथु माने मोनसे दाला बायदि दङ, माने हाजावग्रा, बेयाव नांथागोन। बेनिफ्राय बे दै खफ'आ नैथिंजाय गोलैबोनानै नैबे माबायाव, नैबे जिथु जार्किन होननानै बुंदों जोङो बेयावहाय, बे गेलान होननानै बुंदों ना, बेवहाय जमा जाफैयो आरो। बे जमा जाफैबानो बेनो माने सेरेब जायो आरो। माने नैबेथिंजाय खफ'आ ओंखारबोगासिनो दङ बेबायदि। स' नैबेयाव दै गुसुखौ नैबे सानि थोरोफाव माने दै गुसुल' होनाय जायो। मानोना नैबेनि जिथु खफ', बे खफ'आ नैबे खान्थानि खिथुआव नांनानै जाहाथे बे माने जिथु खफ'खौ माने दै खालामो, दै खालामनानै जाहाथे गोलैलांनानै नैबेयाव जिथु मोनसे थोरसि बायदि हाजावग्रा मोनसे जिनिस दङ, बेवहाय नांथानानै नैबे पाइपजा बियो दै जानानै गबोयो आरो। माने स' अब्लानो नैबेवहाय सेरेब माने जायो आरो। स' गोबाङा हयथ' मोनथिखायो, मानोना ट्राइबेल हारिफोरा माने जौ सङाबा माने हारिमुवानो जाया होननाय बायदि, माने जौआ नांथारगौ। स' बेखायनो साफ्रोम माने हयथ' सुबुंफोरा मोनथिगौ जे सेरेबा माबायदि जायो। अब्लाबो बे मोनसे माने ट्रेडिसन, नैबे मोनसे ट्रेडिसन होननानै बुङो। नंगौ, जौ लोंनाया देहानि थाखाय गाज्रि, आरो जौआ माने जोंनि समाजाव मोनसे गाज्रि थासारि लाबोयो। अब्लाबो माबायदिहाय जौ संनाय जायो, स' बेखौ आं नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनाय जाहैबाय। स' जेसेबां हायो जौ लोंनायखौ माने खमायनाया मोजां। बेयो समाजनि थाखाय मोजां नङा, समाजाव मोनसे गाज्रि थासारि लाबोयो। अब्लाबो जायफोर माने बे जौखौ माने लोंनो रोंगौ, बिसोरबादि मानसिया समाजाव जेबो हानि खालामा। जौखौ लोंनानै जायफोर माने बांसिन लोङो, माने लोंनानै जायफोर माने गावखौनो हुस खोमायो, बिसोरबादि मानसिया गावनि देहाखौबो, गावनि जिउखौबो फोजोबना लानो हायो, आरो समाजखौबो माने गाज्रि माने थासारिसिम लाबोनानै समाजखौ गुबुंले खालामो। स' बेखायनो जेसेबां हायो जौ लोंनायखौ माने नागारनाया मोजां। जिहेथु मोनसे बियो ट्रेडिसन जाहैबाय नालाय, स' बेखायनो बेफोरबायदि
जौ संनाया जोंनि न'खराव माने गोदोथ' गोबां माने न'खर दङमोन जौ संनाया दायो नाथाय गोबां न'खरा बे जौ संनायखौबो माने नागारबाय नाथाय जोंनि बर' न'खरफोराव मा जाहैदों माखासेया माने अमाबो फिसियो आरो अमा फिसियोब्लाथाय नैफोरबायदि माने जौ संनाया माने एसे सहाय जायो जौ माने अमा फिसिनायाव मानोना जोंना गोनोखोआरि आदबजों जिहेथु जों अमा फिसिया जिहेथु जोङो ट्रेडिसन मेथडजोंनो जोङो अमा फिसियो स' बेखायनो माइरंखौ जाहोस्लायस्लाय ओंखाम संनानै अमानो जाहोस्लायस्लाय बे ओंखामखौ जों जौ सेरेब सावनानै जितु माने बिनि उफ्रि बे उफ्रिखौ जोङो अमानो होयो बेनिफ्राय ओंखारनाय जितु माने सेरेब स' बेखौ फाननानैबो एसे एनै माने माइरंनि खरसाया ओंखारो स' नैफोरबायदियाव माने जोंनि बर' हिन्जावफोरा माने डाबल इनकाम होननानै साननानै लायो आरो माने स' बेखायनो माने नैबे जौखौ माने सावनाय जायो आरो माने गोबां न'खरफ्रा बेनि थाखाय जौखौ सङो नाथाय गोबां न'खरफोरा माने जौ सङाब्लाबो माने माइरं बायनानै बे माइरंखौनो माने ओंखाम संनानै माने अमानो जाहोयो स' बेबायदिबो खालामजायो नाथाय बेबायदि खालामोब्ला माने इनकामा माने एसे अमा फिसिनायनि जितु इनकाम ट्रेडिसनेल मेथडजों अमा फिसिनायनि जितु इनकाम बियो माने एसे खम जायो आरो माने आरो सोरबा साननो हागौ नैबे जिनिसा मा होननानै नैबे जिनिसा मानो होदों बेखौ होननानै स' नैबे जिनिसा जाहैबाय नैथिंबो दङ आरो नैया बिथिंबो दङ बेयो जाहैबाय जितु आं दहायनो बुंदों नैबे पाइपजों मोनसे थोरसि बायदि बेवहाय माने हाजावग्रा माने खफ' हाजावग्रा मोनसे जिनिस दङ थोरसि बायदि स' बे थोरसि बायदिखौ नैबे जिनिसजों लाबथायो आरो माने नैबे दुरुं दङ बे दुरुङा बिथिंबो थांदों बे दुरुङाव बे माने जितु लाबथाग्रा माने थोरसि बे थोरसिखौ माने लाबथायो आरो नैबे दुरुंनि गेजेरजों लाबथायो आरो माने नङाबा बे थोरसिया माने खान्था सिङाव गोलैलांगोन ना आरो नैफोर जाहैबाय नैबेयाव हा लिरदों ने नैफोराव हा लिरदों बे हाखौ जाहाथे बे खफ'फोरा माने ओंखारबोनो हाया बेनि थाखाय बे हाखौ लिरनाय जायो नै जाहाथे बिनि हावाया माने ओंखारबोनो हाया नैबेयावबो होदों नाया बिनि हावाया जाहाथे गुबुन साइडजों ओंखारबोनो हाया बेखायनो नैफोरो हाखौ लिरनाय जायो आरो माने स' बेनो नोंथांमोना नुबाय जौखौ माबायदि संनाय जायो जौ गोरानखौ माबायदि संनाय जायो